जों ओ जायगायाव फार्स्ट अफ अल तो जों फाय जों चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर बाय मालायखा ओंखाय चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर बाय मालाय मान जागुल सार जोंनो साका जे अब रिजल्ट कयेकटा इश्यूस नि बागै पेंडिंग दङ गांगाते सप्ताह 10 दिन नि बिसिङावनो बरक ट्राई खालायनाय अब न्यू रिक्रुटमेंट बोर्ड बाय कन्स्टिट्यूट खालाय बरनि बरक सालाय 10 दिन नि बिसिङाव बरक जों नो अ रिजल्ट नो रनान बागै एश्योरेंस रेखा एरपरे जों थाङै मालायखा चीफ एग्जीक्यूटिव मेंबर सीएम सार बाय सार के साव अब जुलाई जरा थाङै मानो हनैता जुलाई थाङै अनो रिजल्ट रजागै मानो हंगे जों सारनो साका सीईओ सार जोंनो साका 10 दिन नि बिसिङाव रनाय हनै हंगे जों सारनो रिक्वेस्ट खालायका काइंडली जोंनो अब जुलाई जरा थाङैयावै सीईओ सार सामा मते सप्ताह 10 दिन नि बिसिङाव जाते अब रजाग नांथों एंड माने बसकाङाव बतेसे इलेक्शन बो दङ इलेक्शन बतेसे एमसीसी रक बङै थानाय हंगे जों सिगाङाव अनेक बार फायका रिजल्ट रिसिदि हनै जों अनेक बार फाय रिक्वेस्ट खालायफैका गाफोरबो जोंनो अ माने डेट रजागो अप्रुव रनाय हनै हंगे दाबो समस्त जतो किछु पाइबैखा इलेक्शन पाइखा एमसीसी पाइखा जतो किछु पाइखा एरपरे बो जों तेसन जों अ जायगायाव मालाय फायका एंड जों फोन खालाय बो सोंखाता ओंखाय जोंनो लेटेस्ट डेट रजागमा हंगाखै 12 तारिख जता 12 तारिख लाई थांगा सो 12 तारिख बो रिजल्ट रजागलिया आबुन बागै जों तिनि फायाव जागाव जों सीएम होदो सीईओ होदो जों अ जागानि ऑफिशियल्स दङ जों हाय जों खायसे रिक्वेस्ट रिफाइ माने अ जागाव सीएम हंगाखै जोंनो साका थाजिङो सामा हायनो जे जुलाई नि बिसिङाव बो रजागनाय बाट जुलाई जरावबो थाङै सगैनानि चान्सेस दङ हनै साव हंगे जों तो साइमान बसकाङाव इलेक्शन दङ हंगे तेसदा एमसीसी रक तेसा नाङै थानो आबुन बागै जों सीएम सारनो रिक्वेस्ट खालायका सार जोंनो जुलाई जरा तातलांसिदि जों अब 2021 नि सिमाव रिक्रुटमेंट ओंनाय हनै अब साजारि दंमानि सो जों अबनो जस्ट सीईओ सार सामा मते सप्ताह 10 दिन नि बिसिङाव रिजल्ट रजानांथुन एंड जुदि मां खांगाखै आबुनि सगांबो अब रजानांथुन ते कैसा क्लैरिफिकेशन रना मुसुङो जे जों रिसेंटली नुबि तंखा सोशल मीडिया प्लेटफॉर्म प्लस यूट्यूब फेसबुक रगो जों गोबांमा एलिगेशन रजागि दङ जे अ जूनियर इंजीनियर नि जे टिकिनाय रक माने जे रिटेन एग्जाम जे क्वालिफाई नाय रक जे तंबाय रक बरक माने उ एसजेडडीओ नि जे क्वेश्चन लीक ओंमा बागै अमो लीक ओंखाना नि जोंनो एलिगेशन रजाक मानि मेन रीजन हंगा हंगाके उ जे रिटेन एग्जाम नि जे सीरियल नखमानि अब लाइक रोल नंबर 1 रोल नंबर 2 रोल नंबर 3 अमतिखे गाना गाना दङ हनै सावता जेता एलिगेशन रनाय रकनि बक्तव्य अमो सो जों अमनो क्लैरिफिकेशन रना मुसुङो जे मियाव न माने मिया तो 13 ना हम 13 जून 2024 स्टेट इंजीनियरिंग सर्विस जेता टीएस नि हनजागो बरनि खायसे लिस्ट नखका जेता बरनि रिटेन एग्जाम नि क्वालिफाइड नि लिस्ट अ जागाव बो जों नरनो अब बागेरिनाय नर जदि फुलुंनाखै फुलुकमानो अ जागाव गोबांमा रोल नंबर दं जेमन 70 71 73 74 76 एरपरे 39 40 38 37 जों नायखांगाखै अ जागाव लिस्ट जुदि चेक खालायगा हंगाखे रोल नंबर गाना गिनि गोबांमा दं सो अमनि बेसिस जेता जोंनो न माने जे जोंनो एलिगेशन रि दंनाय रक जेता अ एग्जाम में कैंसल होङै थांथुन जे बरक अमति मानजा खाय मानजा जों जे इंजीनियर्स रखरिदा जों से अ एडिसिव जे फर्स्ट अफ ऑल जे इंजीनियरिंग रिक्रूटमेंट लांजाक मानि 2021 फर्स्ट अफ ऑल मनी क्राइटेरिया दं मानि जस्ट इंटरव्यू बाय मार्क्स माने गता कॉलेज नि मार्क्स बसिमिसे लांनानै हनै अबनो रजाक मानि सो जों अबनि एगेंस्ट जों फायाव जागाव रिक्वेस्ट खालायफैगा जों अजन ऑफिशियल्स नंबर रिक्वेस्ट खायगा जों बुबाग्रानो अनेक बार रिक्वेस्ट खालायमा परे एर परे से अ जागाव एग्जाम नि थ्रू दा मेरिट बेस प्लस ट्रांसपेरेंसी खालायना बागै जों फाय अनेक बार रिक्वेस्ट खालायफैका एर परे अमो गो सिजांमा परे न एग्जाम प्लस इंटरव्यू खालाय लांनानै बागै अ जागाव डिसीजन नाजाखा सो आबोनि बेसिस से जोंनो अ जागाव एग्जाम नाजागो एंड जों साइमिया साबो बोर्ड नि चेयरमैन नङै दं बा साबो काम खालाय दं जों साइमिया जों एस ए स्टूडेंट जों एस ए कैंडिडेट जों एग्जाम रोना बान्था जों एग्जाम रोखा चिनि बुमु लिस्ट अफ फाइका माने रिटर्न निता जेता इंटरव्यू निखाय तो नखयाखौ आबन बागै जों डिमांड खालायना फायो सो जेता रिटर्न नि नखका ओ जे जों जे एलिगेशन रिजाक मानि अमो टोटली बेसलेस एंड अमो टोटली फॉल्स एंड जों लुगरावनो बकबना मुसुङो ते जों मीडिया रावनो रिक्वेस्ट खालायना मुसुङो अमो हाय जे एलिगेशंस रक अमो मिसलीडिंग सो काइंडली अमो रनो सर्कुलेट खालाय लायदि एंड जुदि आगि रगो कुनु मीडिया रक जुदि अमति हाय रक एलिगेशन दुई कुनु रिपोर्ट्स रक दंखांगा के आमनो नर नांथुन आपसुनो हम एलिगेशन तो रजागै दङ जे एलिगेशन तो रजागै दङ जे अंडर दिस रिक्रूटमेंट बोर्ड जेता सर डाटा मोहन चेयरमैन तंगमानी जेटा रिसेंटली डिसॉल्व खालाय रजाखा और रिक्रूटमेंट बोर्ड ने अंडर जतो सब एग्जाम मानी अबनो कैंसिल खालाय लायदि नै
माने सालायो रिक्वेस्ट खालायलायो एखे जों जागाव कायसे क्लेरिफिकेशन रना मुसुङो चिनि जे इंजिनियरिंग जूनियर इंजिनियर नि जे एग्जाम अब नवेम्बर नि 2023 5 तारिखनो पाइ थांखा एंड अबनि इंटरव्यू खा जनवरी 9 तारीख बाय 10 तारीख एंड जे रिक्रूटमेंट बोर्ड्स नामजागो जनवरी नि 25 को सो ओ जागाव जों नुगै दङ लाइक 15 to 16 days gap अंगै दङ सो तामनि बागै ओ रिक्रूटमेंट बोर्ड जेहेतु ओ चिनि एग्जाम नाजाक थ्रु ओ रिक्रूटमेंट बोर्ड से नामजायो को हंकाके तामनि बागै ओ इंजिनियरिंग जे टिकिट नाय जे ओ जागाव टिकिट नाय रकनो ओमति हाई एलिगेशन वे ओ एग्जाम नो कैंसिल खालायनानि बा कैंसिल खालायना सिमिया जेते एलिगेशन रुजाक दं मानता अब बरनि हार्ड वर्क जे बरनि टाइम इनवेस्ट खालायमानि अबरनि बर खायसा लाइक माने अपमान हाय नांजागोता जत जे कैंडिडेट दंनाय abang paitang na nang kamu je norok ni opinion ka sar di je di edisi recruitment board abo bai je sangsajak bat live ujak exam rok abo batil ser jak na abo nong ni pore inte ko la जों चिनि कोर डिमांड हंगाके तो जों जस्ट जों जे चिनि एडीसी इंजिनियरिंग नि जे एग्जाम लाइ थांका अबनि जे फाइनल लिस्ट दं माने अबनो तारातारि बा दति अबो रजाकना अंथन अबो हंगाके चिनि कोर डिमांड एर बरे जुदि कैंसिलेशन रको थांका हंगाके फर्स्ट ऑफ ऑल तो चिनि जे एग्जाम जे माने अबनि कैंसिलेशन माने बोर्ड बाय करंजा करै न हनै मानो जेहेतु एग्जाम बाय बोर्ड नामजाक माने डेट अनेक चाललाय दंलायो सो अबनि बेसिस जुदि कैंसिल खालायना हंगाके और रिक्रूटमेंट बोर्ड ने अन्य एग्जाम रक दङ अब रनो कैंसिल खालायनाखै खालायमानो अब आं साया जेटा लुकुरनि डिमांडता बट इंजिनियरिंग हंगाके और रिक्रूटमेंट बोर्ड खबजा गया जों आबन बागै अबनि एगेंस्ट कैंसिलेशन बो दङ जे जोंनो जे एलिगेशन रजाक माने अबनबो जों एगेंस्ट खालायो